मोजां खौरां नागिरनो थांदोंमोन मोजां खौरां मोजां नंगौना नङा आरो थांफिनबावनांगौ 7 थारिखआव थांनानै स्केन खालामहैजानांगौ बिनि उनावसो मोजां खौरांखौ नोंथांमोना मिथिनो मोनगोन मोजां खबरखौ गुड निउस होगोन नोंथांमोननो नेना थाबाय थाबानो जाबाय गुड निउसखौ नोंथांमोननो होगोन जों नेना थाबाय थाबानो जाबाय नोंथांमोना हेलो लोगोफोर गुड मर्निं नोंथांमोनखौ जोंनि गोदान भिडिअ बरायना लागायनाय जाबाय हस्पिटालाव थांनो ओंखारदों जोङो नै दा लांनो नागिरदों बेखौ क्लिनिकआव मानसिया बिराद दुरबल जानानै दं नालाय एसे देखायना फैनो नागिरदों मानि थाखाय दुरबल जादों बेखौ एसे देखायनो खामानिबो मावहैनो हायाखै नालाय लोमजानायबो गैया मानसिया ओमफ्राय दुरबल मोनो होनदों बिनि थाखायनो दा लांनो नागिरदों आरो बेखौ नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय जोबजासिम जोंबो ओंखारलांबाय थानोसै थांबाय थानोसै फैदा दा लिफ्ट गाखोबाय आरो नै लिफ्टआव रुमनिफ्राय ओंखारनानै जोंना 2 थाला नालाय लिफ्टनिफ्राय ओंखारनांगौ गाहायाव ओंखारगासिनो नै 2निफ्राय न'आव फैबाय नायलांबाय थानोसै खारबोबाय बाहेरायाव फैबाय जोंनि बाहेरायाव फैबाय आरो जोंनि बिल्डिंनि हल आरो गारि मथर एरि थाजोबो दा बबे हस्पिटालाव थांनांगौ बेखौ नागिरलायगासिनोसै आरो नै सान्दुंआ बिराद गोसा सान्दुं गोसा सानैजों थाबायगासिनो दिनै सान्दुं गोसायाव गारिबो गाखोयाखै एसे खाथियावनो नालाय बारा गोजानाव नङा बबे जायगायाव थांनांगौ मोनाखै आरो दा जोंनि मेडामनाव सोंहरबाय गावसिनि न' खाथियाव मोनसे मोजां डक्टर दं नै लेडि डक्टर दा बेनाव थांनो नागिरदों आरो जोङो सानैजों थाबायगासिनो सान्दुंआ अयथासार गोसा बाब्रे राखांलायबावदों दिनै नङाबा न'आव थाबायनो हालायि जादोंमोन दिनै एसे राखांलायबावदों बाहेरायाव बेरायनो लाबोनायखाय एसे राखांदों सान्दुं गोसाथारलै लोगोफोर साथा लानांगौमोन साथा हरदो दे सोरबा साथा एसे सायहा खालामना हरदो गामियावबो साथा मोनसिगौमोन दा उन्दुनो मोनाखैनो गोदान थब्लायखादों नालाय थां बाबारे ओरैबायदि मोदान फुमलायनानै गारियानो मोदान फबलायखादों बिल्डिं गोजौनो बिल्डिं गोजौखायसो एसे सायहा जाबावो आरो नै बेफोरबायदि नालाय ना रडफ्रा फैनो ओंखाम जाबाय नै दा लामा थाबाय ओंखाम फुजाय खबर मोना गोथाव ओंखाम जाबाय आरो दाबसा दाब्बायाव ओंखाम जाखांनानै थाबायफिनबाय आरो जोंनि नागिरफिनलायबाय हस्पिटालखौ मोननोसै एकदम फैयै जेपि नोगोर मोनफैलायबाय आरो जेपि नोगोर मेन रड मोनफैबाय थाबायनो आरो गोलाव थाबायबोबाय जों हामनानै एसे सान्थि मोनबाय मा नाम मोनामोनथाय हस्पिटालनिखौ मेडामा थाबायनो हाबाय बेफोराव थाबायनो हाबाय ओंखाम जानानै बे थाबायनो हायाखैमोन दा ओंखाम जानो हाबाय फैयै एसे मेंबाय नालाय एसे जिरायबाय आरो जिरायनानै माबायाबो मेडिकेलाबो खाथियाव मोनखाबाय देखायनोसै आरो बिदि जेपि नोगोरनि आरो जेपि नोगोराव मोनफैबाय मेट्र' रड जेपि नोगोरनि मेन रडा बेनो आरो नैबे मेन रड बे जाहैबाय मेन रड जेपि नोगोरनि ओमफ्राय जों देखायगोना बै खाथियावनो आरो नैबेयाव बै बारनानै नैबे फार्मासि ओमफ्राय बै खाथियाव आरो जों देखायनांगौ बेनो आरो मेन रड ओरैनिफ्राय थाबायबोदों आरो जों हस्पिटाला बेनो नै मा
नामानो श्री कृष्ण सेवाश्रम हस्पिटाल बेयावनो आरो देखायखांबाय जों डक्टरनो नैबेनो नै हस्पिटालनि नामा बे दा देखायखांबाय अट'सो बुक खालामगासिनो आरो जोङो बे न'सिम थांफिननो थाखाय देखायखांबाय देखायनायालाय ओमफ्राय देखायनानै जानायनि मानायनि मुलि हरबाय आरो दा न'आव थांफिननो थाखाय गारि बुक खालामनो गारियानो गैया थाबायलांनो हागोन थाबायनो हालानो गारि गाखोथारनांसिगोन उफाय गैया गारिजों थांनांसिगोन प्राइभेटसो आरोना बे हस्पिटाला जयनिंआवनो गोदान दा फैजेननायावनो जयनिं माबायावनो फिसआवनो नाम लिरजेननायावनो रेजिस्टारावनो 360 लाखायो नामल' लिरजेनदों आरो रेजिस्टारावनो 360 का ने 360 मोन दा 360 का जयनिंआवनो ओमफ्राय 7 तारिखआव लेंहरफिनदों आरो 7 तारिखआव फैफिननांगौ 7 तारिखआव फैनानै बेवहाय बेयाव मा प्रब्लेम दं दैनि बे आलौनाय मानाय सानाय माबानाय बेफोरखौ स्केन खालामनो लेंहरफिनदों आरो 7 तारिखआव फैनानै स्केन खालामफैनांगौ स्केन खालामनानैसो रिपर्टखौ देखायनांगौ आरो जेनदों 7 तारिखआव फैफिनसै दिनैना बेनोमोन आरोना हस्पिटालाव बेखौ एकदम दुरबलनि थाखाय लाबोनांदोंमोन दा र' मलायानो दाबो फैया दा गारियानो मोनासै माबायानो बुक खालामबाबो रावबो एक्सेप्ट खालामा थाबायनांफिनबायसो थाबायनो हाबावगोन नोङो गारियानो गैया मोनफैबाय जोङो फाइनालि दायो रुमाव मेंबोबाय दै गुसु लाना फैबाय नै बेयाव ओंखाम जाबावबाय आरो दहाय जाखांनानैबो आदार जाबावबाय जोङो ने मेमानाबियाथ' उन्दुबावबायसो दुमफ्लानो फेनबो गैया माबो गैया गरम एसिल' होखानानै दोनबाय जोङो नै जि दोनग्रा गैया नालाय एकदमबारे बिसिनायावनो खननानै दोननांगौ जायो जोंना दाबो जिफोर दोनग्राखौनो बायनो मोनाखै माहाजोनफोर हरगोन होननायखौ नेबाय थाजायाना जोंहाबो बायनांगौ ने माला बायगोन बायनांगौ गाबोन समफोर फैसायानो गैजाया बायगोन नोंबा नों मा जाबोखो दिनैलाय जेबो गैया मालाय बोरमा बेदरजों जाबोदोंहाय बे दिनै आंहा हारसिं नायख्ल' जाबाय बे दिनै आंखौ जाग्रायानो जेबो मोनजाबासो आं दहाय बे ओंखाम जानायल' दा उखैया जासिना दिनाव खनसेल' ने रानथिनो मेंबाय थाबायनानै नोगोरनो एकदमबारे जा गोजान बारस'ला थांलाबायबाय सिदा लामाजों थांबा दसेनो सहैयो जा गिदिं गिदा लांबाय बे आंखौ दिनैहाय मेंनानै ओंखाम उखैलायनानै लामा ससेयाव ओंखाम जालांनांलायबाय बिदि जायो बेंगालराव थाग्रा हौवायानो लामा आन्दायो आं साननैसो जानायानो आन्दायलाया सिदा थांबानो मोनहैथारो जों दा थानाय जायगानि लामा मोनसेयानो सिदाल' थांनांगौ बेजोंनो मोनहैयो लिंलांबाय बे आंखौ ओरै गिदिं गिदा बोरै 1टा 2टाबासो मोनहैबाय खोमा दाहाय नायजानानै फैबाय ना मोजां खौरां नागिरनो थांदोंमोन मोजां खौरां मोजां नंगौना नङा आरो थांफिनबावनांगौ 7 तारिखआव थांनानै स्केन खालामहैजानांगौ बिनि उनावसो मोजां खौरांखौ नोंथांमोना मिथिनो मोनगोन मोजां खबरखौ गुड निउस होगोन नोंथांमोननो नेना थाबाय थाबानो जाबाय गुड निउसखौ नोंथांमोननो होगोन जों नेना थाबाय थाबानो जाबाय नोंथांमोना गुड निउस नायनो थाखाय 7 तारिखआव थांफिनबावनांगौ 7 तारिखआव थांनानै स्केन खालामहैजानांगौ आरो सनाग्राफि खालामहैनांगौ सनाग्राफि खालामनानैसो गुड निउसखौ मोनगोन टरलेगाबो दिनैना जोंना बेनोमोन जों नायनो थांदोंमोन बेखौल' दिनैनिया बेनोसै बाय बाय
for watching नेबाय थाबानो जाबाय 7 तारिखआव